मोनदों बर' थुनलाइ सिबियारि सासे मेंनो रोङै रुंसारि अमरेन्द्र स्वर्गीयारि बिथांनि दिनै मुंख्लं खाम्फा बेखेवजेननाय नुदों बिनि सायाव मा बुंनो नैबे गोजोन फुंबिलि समाव गिबियावनो बर' खौरां आरो माने निउस 24 बड'लेण्ड नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरदों। नंगौ जोङो दिनैहाय थांनाय अक्ट'बर दाननि 6 अक्ट'आव जोंनि मानिजाथाव सासे गेदेमा बर' थुनलाइ आफादनि मावथि दरं जिल्ला बै समाव आरो उदालगुरि जिल्ला बिनि सासे राफोद दैदेनगिरि मोनसे समनि नेहाथारि मोनसे समनि आफादगिरि बिथां अमरेन्द्र स्वर्गीयारि सारा रुंसारि जादोंमोन आरो बे रुंसारि जानायनि उनावहाय जों दिनै बेवहाय नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि जेनोखि गाहाय मावख' बे गाहाय मावख'आवनो बिथांनि बे लांगोनायावनो अमरेन्द्र स्वर्गीयारि सारनि जि मोनसे मुसुखा बेवहाय जों दिनै बिबार बावदों आरो बे बिबार बावनायजों लोगोसेनो जोङो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौबो बिरहोदों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जि मुंख्लं खाम्फा बेयावबो बिबार बावदों आरो बेवहाय जों नुनो मोन्दों जे गासैबो जोंनि बर'नि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय एबा बोखावजायै दरं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय जेनोखि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना गासैबो फैदों, जोंनि लिरगिरि बिथांमोना सफैदों, जोंनि राजखान्थिगिरि बिथांमोना सफैदों, जोंनि फरायसा बिथांमोना सफैदों, जोंनि फोरोंगिरि बिथांमोना सफैदों, जोंनि मेलेमजिबि सानसुमै गासैबो बेवहाय सफैदों आरो अमरेन्द्र स्वर्गीयारि सारादि सासे मेंनो रोङै मावथिमोन, सासे दैदेनगिरिमोन, थार गोसोनि दैदेनगिरि बिथांनि मोनसे बे माने सिनायथिया दिनै बेवहाय बेरखांदों। बयबो सार गैयैखौ जों दुखु खालामदों आरो जों दिनै हमदांनो हादों जे अमरेन्द्र स्वर्गीयारि सारबायदि सासे थुनलाइ मावथि सासे दैदेनगिरि गोथार गोसोनि जाय मानसिया खुनु मोनसे आजे खान्थिनि बाथ्रा साननो हाया मावनो हाया जाय मानसिनि साननाया अराय सम हारिनि खोथाखौल' सानोमोन बिथांबादि गेदेमा सुबुं रुंसारि जानायाव जों थारैनो गावखौनो मावरिया बादि सानदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनैनि बे सानाव। बिथाङा बर' थुनलाइयाव मैखोम बिहोमा होलांदों बिनि सायाव मा बुङो? जोङो साराथ' आंनिबो सारमोन, आंखौ बिथाङा फोरोंनो मोन्दों आरो बै समनिफ्रायनो आं नुबोदों सारनि जि माखासे बिथांनि माने सिङाव थाखोमानाय माखासे गोहो जि माखासे प्रतिभा सारनियाव आं नुबोदों। बिथाङा सासे माने मोजां फोरोंगिरिमोन आरो बिथाङा बर' थुनलाइ आफादल' नङामोन आं मिथिनायाव। बिथाङा बै समाव माने पिस फरामजोंबो लोब्बा थादोंमोन। पिस फरामाव थानायनि जाहोना बेनोमोन जे बिथाङा अराय सम गोजोनखौ नागिरनानै बर'नि गेजेराव माने अराय ज' खामानि मावनायनि खोथाखौ बिथाङा सानदोंमोन आरो बेजों लोगोसे जेब्लानाखि जों मिथिनायाव बिथाङा गावनो आंनो खोन्थादों सानसेखालि जेब्लानाखि BLT आरो NDPनि गेजेराव जोबोद दाङाबाजि जादों बे समावबो बिथाङा क'क्राझार बायदि जायगायाव थांनानै बिथाङा गोजोननि थाखाय खामानि मावदोंमोन आरो बेजों लोगोसे बिथाङा मा खालामबावदों जेनोखि पेन्सनार्स एस'सियेसन बेयावबो बिथाङा बिबान लानानै खामानि मावबोदों। बिथांनि बिहोमाया बुंनो थांब्ला जोबनो गैया आरो नैबे नोलोबारि ओनसोलाव जों दिनै बिराद गावखौनो गाव मोनसे मावरिया बादि सानदों जे बिथांबादि गेदेमा सुबुंखौ जों खोमानानै लाबाय। नाथाय आंहा दिनै मोनसे दुखु थागोन, आं दिनै बुंनांगोन नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जे सारखौ जों जेरैबायदि माने अनसुंथाइ होनानै सारनि न'खरखौ सहाय खालामनांगौमोन, सारनि थाखाय जों जेरैबायदि माबा मोनसे बिहोमा होनांगौमोन उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनै जों हायाखै। बे जोंनि मोनसे बिराद गिदिर दुखु थासिगोन आरो आं दिनै बे बाथ्राखौ साननानै मैयानिफ्रायनो आं मोनसे खोथाखौ सानबाय थादों जे जोंनि गेजेराव थुनलाइ मावथिफोरनि फारसे जोंनि हारिया बेसेबां मान होयो आंहा गोसोआव दुखु फैदों जे बिथांमोन बादि जि बावसोमबोनाय हारिनि थाखाय बिथांमोनखौ जों आसलथे गोबां सहाय खालामनांगौ आरो बेनिखायनो जों खावलायगोन BTR गभर्नमेन्टखौबो जे बिथांमोना आसलथे जोंनि माखासे दैदेनगिरिखौ माबोरै सहाय खालामनांगौ बे बिथिङाव एसे नोजोर होयोब्ला मोजां बेखौ जों खावलायदों। अदेबानि बेखौबो जों दिनै बाख्नायगोन जे बे दिनैनि अमरेन्द्र सारनि जि मोनसे माने गोसोखां खाम्फा बेखौ जोंहा मानिजाथाव BTRनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सारानो होदों होननानै जों मिथिदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा माखासे सहाय खालामदों बेखौ जों मिथिदों। नाथाय जोङो बेखौसो बुंगोन जे अमरेन्द्र सारनि जेनोखि बिहोमा बे बिहोमाया गोबांमोन आरो दा बेखायनो जोंनिफ्रायबो एसे लुबैनाया एसे बारामोन आरो आं खावलायगोन बे बिथिङावनो बे बेलायावनो जे BTR गभर्नमेन्टनिफ्रायबो हायोबा अमरेन्द्र स्वर्गीयारि सारनि न'खरनो माबा मोनसे सहाय खालामनायखौ जों लुबैदों, बे जोंनि खावलायनाय।